Pani mangkokखौ सोरबा जावना लांबाय माबाखौ gejerjwngखौ मिथिबाय ओरैजों नायफैदों मोनथाम जादों मोनथाम नै जुगानो सोलायजोब्बाय आयु मानसि गोथैनि हाखरब्लाबो ना दिनै बुरखां बे हारा सेवनाय हारा राननाय हारा मानसि गोथैनि फबखानायखौ बेबो मोनसेल' नङा ना अयथासार जाबाय जोंनि बर' हारियाव अयनाय एकदम गनायजाथाव नङै आसरित बे मानसि गोथैनि हाराखौ मा मोनखो जेनेबा सेफटि गैला आरोना जेबो मानसि थैखानाय मानसियाबो सेफटियानो गैला मायाव बाहायगोन जेन'बा एसेग्राब बेबायदि सिखाव जाबाय आरोना आसरित आयु मानसिया थांनानै थासान्दिबो सुख गैया आरो थैखांनायनि उनावबो सेवनाय हारायाबो सेफटि गैया इदि जाबाय आरोना मा होनबावगोन खानाया जोबोद दुखुनांथाव आरोना बे जाथाया उदालगुरि भैरबखुन्डथिं जादोंनो फुल डिटेल्सखौहाय मोननो हायाखै जिखुनु उदालगुरियावनो जादों होनदों भैरबखुन्डथिंजाय मिथिगोन थाबैनो मिथिनो मोनगोन नङा होमबा सिखावनि खामानिखौलाय बहाथो दोनखुमानो हानो सैथोआ जेब्लाबो नुजाखायो नङा होमबा सानसे मिथिगोन आरोना नुनानै जोबोद दुखु मोनदों फबखानाय जायनाखि गोथैसालियावहाय मांखरावहाय फबहैनाय बे गोथैनि हारायाबो दिनै सेफटि गैला आरोना नुनानै जोबोद दुखु मोनदों आं आरो बयबो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरोना अयनाय जादों बेफोर खामानिया